जय बर' हारिनि दिनै मोनसे सिरियास भिडिअ आं नोंथांमोननि सायाव डिसकासन खालामनो नागिरदों। डिसकासना बेनो जे जोंनि गेजेराव मोनथाम एकर्ड जानो थांदोंमोन 1993 आव BAC Accord, ओमफ्राय 2003 आवहाय BTC Accord आरो 2020 आव मा खालामखो BTR Accord जानो थांबाय। दा बेनि गेजेरावहाय जों मोनबाय थादों जोंनि गेजेराव दैदेनगिरिफोरनि गेजेराव गोबां माखासे बेले बेजे बाथ्रा। आं बिनि सुक्तिखौ माने मावा, इमप्लिमेन्ट खालामनानै खामानिखौ आं मावा बिदि होननाय बाथ्रा। जाथि फानग्रा हारिखौ फाननानै फैबाय, जाथिखौ फाननानै फैबाय, गोबां बाथ्रा जोंनि गेजेराव ओंखारबाय। दा बेखौनो लानानै नोंथांमोनजों फंनैसो आं नोंथांमोननि गेजेरावहाय बुंनो नागिरदों जे आंनि भिडिअखौ नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेड नायनो हागोन आरो इन्टारेस्टेड नङाबा स्किप खालामनानै थांबाबो उसुबिदा गैया। बाथ्राया नैबे नाम्बार 1 पइन्ट, नोंथाङा जिखि सुक्ति खालामा गासिबो जे मा BAC सुक्ति सोरनि थाखाय सुक्तिमोन? जोंनि थाखायनो। BTC सुक्ति सोरनि थाखाय सुक्तिमोन? जोंनि थाखायनो। BTR सुक्ति सोरनि थाखाय सुक्तिमोन? जोंनि थाखायनो सुक्ति। दा बै सुक्तिफोरनि गेजेराव बबे बबे दफाफोरा माने इमप्लिमेन्टेसन खालामोब्ला जोंहा लाब जागोन, जोंनि बे 6 शिड्युल एरिया लाब जागोन, जों बेखौ नायनाङा। निसय नायनांगोन ना? बाहाय नों सोरबा दैदेनगिरि फैथों, सोरबा पार्टी गोदान फैथों, सोरबा माबा मोनसे फैथों, प्रमद बर'आनो फैथों, हाग्रामा महिलारि सारानो फैथों, बा बिभिन्न गुबुन अन्य मानसियानो फैथों, बा हानजानि मानसियानो फैथों मानो, जोंथ' इमप्लिमेन्टेसन खालामनांगोन ना। जोंनि बयनिख्रुइबो गेदेरसिन मोनसे इमप्लिमेन्टेसन जाहैबाय मा, जायखौ दिनै एबसुआ मैया दिल्लीयाव रौना होलांबाय। 20 एकर्ड गाबोन समफोरहाय बिथांमोना दिल्लीयाव मोनसे धरना कार्यसुचि दङ आरो रिलि कार्यसुचि दङ आरो सेमिनार दङ। दा बेवहाय बिथांमोना डिसकासन खालामगोन, प्लास लोगोसेनो 6 शिड्युलखौ रैखाथि होनाय आरो बेजों लोगोसे जोंनि BTRनि जेनाखि एकर्ड, नैबे जेनाखि गोजां बोथोरनि बाजेट सिजन जानो थांगासिनो दङ, बेवहायनो जेन' बिथांमोना इमप्लिमेन्टेसन खालामो, मावफुङो, बिनि थाखाय बिथांमोना बे कार्यसुचिखौ लाहैदों। आरो लोगोसे बेनिफ्राय मा जागोन, जे हमना लादों 125 5th एमेन्डमेन्ट जानाय लोगो लोगोनो मा जागोन, जेनेबा जोंहा गोबां माखासे मावनांगौ दङमोन आरो बेजों लोगोसे जोंनि गामि बारायनाय, गामि सोसननाय, जोंनि गोबां बर'फ्रा दिनै बुहुद जायगायाव दंहैसै ओरै सानजा फारसे, बिथांमोनखौबो जोंनि BTCआव सोसननानै लानाय, 60टा समस्ति जानाय, 60टा समस्ति जानाय लोगो लोगो दा 60टा समस्ति जानायावहाय BTCआव माबा खहा दं नामा, एबा दानि BTCनि एसे फार्मागुरि सारना माबा मोनसे प्रब्लेम दं नामा? प्रब्लेम दं नामा? जे सारा जे होनदों BTRनि एकर्डखौ आं मावफुङा, आं BTCनि एकर्डखौ मावफुंगोन होननानै सारा बुंदों। आरो दिनै बुंबाय आसल बेफारिया सोर? बे मोनसे कुइसन जालायबाय जोंनि गेजेराव दा मोनसे। बेफारिनो प्रमद बर'आ आसल बेफारि ना हाग्रामा महिलारि आसल बेफारि? बेफोरथ' गासिबो राजनितिनि मेथाडसो। बाहाय खुनु मोनसे माबा गैया आरो ट्रुथ गैया, बाहाय सैथोथि गैया बाहाय। मिथिबायना? बे राजखान्थि मेथाडसो। रायजो जा नोंथांमोन, बेखौ नोंथांमोना बुजिनो नाजा। खिन्थु जोंहा मा खालामनांगोन, जोंनि कार्बि आंलंनि बर'फ्रा ST हिल स्टेटास मोननांगोन, नङा होमबा? बेखौथ' दिनैसिमबो जों मोनफुङाखै। बेथ' हयथ' नो डाउट गासैबो BACआवबो थानो हागौ, बियो BTCआवबो दं आरो जोंनि माबायावबो दङ, BTR एकर्डआवबो दङ। दा बेखौ दिनैसिमबो जायाखै। लोगोसे जोंनि BTR ओनसोलाव गोलैनाय बा BTC हालामाव गोलैनाय गासैबो जेनाखि बर' मिडियामनि स्कुलफोर, जायफोरखौ स्कुल कलेज बेफोरखौ जोङो प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ दंमोन, LPनिफ्राय लानानै आप टु कलेज लेभेलसिम दिनैसिमबो प्रभिन्सियेलाइज खालामजायाखै। बेफोरनि खामानिखौथ' मावनांगोन ना। आरो बेखौ मावनांगौ, जेनेबा जाय दा खुंथायाव दङ, BTC दङ, नो डाउट BTCआवबो जायफोर इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ बेखौ खालामदो, आरो लोगोसे प्लास BTRआव खालामदो। जोंनि गेजेराव जों नुबाय मा, खायसे दाखालिसो एसे नुदोंबो आङो रायमना ओनसोलावहाय जे BTR एकर्डआ इमप्लिमेन्टेसन जानाङा होननाय, 125 5th एमेन्डमेन्टआ जानाङा होननानैबो जोंनियावनो जोंनि मानसिफ्रा होबथाथि मोनसे प्रग्रामबो लादों। मिडियाआव बिथांमोना बाइटबो होदों, अबा नायदो नोंथांमोनहा। अब्ला जों दाना सोर दैदेनगिरिखौ माने फोथायगोन, जों बबे हान्जाजों थागोन? दा बेफोरबायदि कुइसननि फिननायखौ सोर होगोन रायजो जादों नोंथांमोन? दा जोङो जुदि BTR एकर्डआव हमना लादो, गामिया जुदि जोंहा जुदि सोसननांगौ दङब्ला सोसननायाव जोंहा माथो आपत्ति दं जाखो? आरो हाग्रामा महिलारि सारालाय मानोथो आपत्ति थानांगौ जाखो? थानो मोना ना? थानाङा, एकदमबारे थाथारनाङा। मानोना गामिखौ जोङो दिनैसिमबो गासैबो जोंनि मानि थाखाय नांदोंमोन, बड'लेण्ड मुभमेन्टनि थाखाय जों मावदोंमोन। संकष्ट सौदिया होननाय मोनसे बाथ्रा दंमोन। बे संकष्ट सौदियानि डिमान्ड, दा सौदियासिम जों गामिखौ सोसननो हायाब्लाबो दे, हायोबाथ' जोङो, आंथ' बुङो
जि जाय ओनसोलसिम सोनो हायो बेखौ जोङो जोंनि बर' एबा जोंनि अन्यथा गुबुन एसटि सुबुंफोर थानाय बे जायगायाव जों सोना लानो हायोना जोङो 6 सिडिउलाव सोनो हायो नांगौबा बिसोरखौ दानख' खालामनांगौबा सिमाया गेदा गेदियानो जाथों मानो नांगौबा गेदा गेदि खालामथों जोंनि गेजेराव सोरखौ दानख'नांगौ दानख'थों जायफोर मेजरिटि दङ जों जेराव सेफटि गैया हा आरो जों जुदि जोंनि बिटिसिखौ जों सेफटि खालामनो हायाबा जोंनि सिमा आरो जोंनि हाखौ जों रैखाथि होनो हायाबा जोंहा बिटिसि मोनबा मालाय जोंहा दिनै पलिटिकेल राइट्स मोनबालाय जोंहा माथो माबा दं मा लाब दं जों जोंनि हाखौनो सेफटि खालामनो हायाखै नङा होमबा जों जोंनि सिमाखौनो रैखाथि होनो हायाखै अब्ला मा जागोन दे मा जागोन रायजो जानो थांगोन नोंथांमोना मानो एसेबो साना दिनै बिटिसिखौ माने बिपिबाबो सालायबाय इउपिपिआ सालायबाय आदा बिपिबा फैफिनबाय बिथांमोना बबे प्लेन पलिसि स्ट्रेटेजि बाहायनानै सौफैनो हाखो बेखौ गोबाङा मिथिगौ आरो गोबाङा मिथिया बिनि गेजेराव बिथांमोननि दिनै सौफैनायखौबो जोङो बिथांमोननो बिग कंग्रेचुलेसन जासिनांगोन मानोना बिथांमोना पलिटिकेल जायखि पलिटिकेल हान्जाया फैयाथों मानो बिटिसिआव फैथों नाथाय जायफोरनाखि जोंनि बे सुक्तिफोर दङ बे सुक्तिखौ जों आखरे आखरे जोङो जुदि पालन खालामनो हायोब्ला जोङो साथिसा समस्ति खालामनो हायोबा साथिसा समस्ति खालामनायनि गेजेरजों जोङो समस्या एसे फिसा फिसा जागोन डेभेलपमेन्टनि खामानिफ्राबो जोंना बारा फैगोन आरो जायनाखि 1500 कोटि सौफैनांगौ दङ बिटिसिआवहाय दिनैसिमबो सौफैयाखै आरो बेखौ सौफैयोबा जुदि बिटिआर सुक्तिनि खामानिखौ मावाब्ला होमबा हाग्रामा महिलारि साराथ' होमबा 1500 कोटिनि बे पेकेजखौ बिथाङा लागोन ना लाया दाना एक्सेप्ट खालामना खालामा कुइसन जानोसै ना मोनसे बाथ्रा कुइसना बे जायो रायजो नोंथांमोन दा गथिखे आंनिफ्राय माने लुबैदों हाग्रामा महिलारि सारानो जायाथों मानो प्रमद बर' सारानो जायाथों मानो बा जायखि जायाथों मानो नोंथांमोनहा बिटिसिनि एकर्डखौबो पालन खालामनांगौ माने इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ जायफोर दफाफोर जायफोर नेसेसारि मस्ट सिरियास मार्क्स दफाफोर दङ बेफोरखौ जोङो इमप्लिमेन्टेसन खालामनांगोन आरो बिटिआर एकर्डआव जायफोर दफाफोरखौ जों इमप्लिमेन्टेसन खालामोब्ला माने जोंहा सेफटि रैखाथि जागोन जों बेखौबो जों इमप्लिमेन्टेसन खालामनांगोन नोंथाङा जायखि बिटिसिनि गादियाव जिरायथों मानो जिराय नो प्रब्लेम नङा होमबा दा खिन्थु मावथारनांगौ माखासे दफाफोरखौ मावफुंनांगौ होननानै आं सानो आरोखि सारमोन आंनिफ्राय हाम्बल रिकुवेस्टआ बेनो दा नङाबा जोङो नोंथाङा राजनितिकआव थाबाय था उसुबिदा गैया मावलांबाय था उसुबिदा शिफ्ट जालांबाय था सोर जालाङो जालांबाय था खिन्थु नोंथाङाबो जालांदो नोंथाङाबो बेजों लोगोसे मा खालामनो नाजादो जे नों थैनानै थांब्लाबो नोंखौ जेन' बावै नोंखौ जेन' गोसोखांफ्लेबाय थानाय नोंखौ जेन' गोसोआव खोलैबाय थायो उमुगा बिजिमोन उमुगा बिदिसिनि शिफ्ट जादोंमोन ओरैबायदि जादोंमोन हेन्दे जादों बिराद ओरैबायदि मावलांबाय ओरैबायदि जौगाथाय खालामलांबाय जेन' बेफोरबायदि मुङा थालांबाय थायो एबा सरानि हांखोजों जोंनि बे बिटिसि हालामाव बर' रायजो राजाफोरनि बिखायाव जेन' लिरनानै माने गालांजानाय थालांनाय बेफोरबायदि मोनसे खामानिखौ मावनानै दिन्थिलाङो आं बेखौसो लुबैयो थारमाने दिनै नङामोनब्ला आं बिनि एकर्डनिखौ मावा आरो जे इउपिपिएलआ फैबाय दा बिटिसि एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन खालामब्ला होमबा सोर इमप्लिमेन्टेसन खालामगोन दाना मोनसे कुइसन जायोना दा जोंनि गेजेराव दालाल होनलायबाय थायो हाग्रामा महिलारिखौ दा दालाल जालायबाय सिगाङाव प्रमद बर'खौ दालाल होनदोंमोन होमबा असे दालाला सोर बे आरो बाथ्रा दा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जाय माहारिनि सिनस्रि बिथांमोना दिनै मैया थांबाय दिल्लीयाव रौना होलांबाय आरो गाबोन समफोरहाय बिथांमोना सेमिनार जगोन प्लास धर्ना खार्यकरसि रेलि खार्यकरसि दङ दा बेवहाय बिथांमोना बाहागो लागोन बेनो जाहैबाय मा बिटिसि एकर्डनि माखासे इमप्लिमेन्टेसनखौ मावफुंनांगौ दङ सारिसा समस्ति खालामनाय आरो जेनाखि जोंनि बे मा होनो स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइज खालामनाय एसटि हिल जोंनि कार्बि आंलंआव बेखौ माने बर'फोरखौ होनाय माने 125 एमएमएनखौ बिलखौ पास खालामनाय गोजां बोथोरनि बाजेट सिजनाव बे गोबांथार माखासे इस्युफोरखौ लानानै बिथांमोना दिल्लीयाव थांबाय दा बे आरो बिथांमोननि प्रग्रामा मोजां साक्सेस जाथों जोबनायाव आं बेखौनो खालामबाय आरो हाग्रामा महिलारि सारानो जायाथों मानो प्रमद बर' सारानो जायाथों मानो बयबो जोंनि बे बिटिसिखौ बासायनायनि थाखाय खामानि बयबो मावलाङो आरो जोंनि हा आरो सिमाफोरखौ रैखाथि होलाङो आं बेखौसो खावलायनानै आंनि भिडिअखौ बेनो फोजोबबाय गोजोन्थों।